Hey. Tempo belum ada. Barakala das chicken. Kedero ba na khao. नोंथाङाबो गोजौ थानायखाय मोजां नुहुराखै माथो मानसिखौनो मेगना माबा गोमोनदों नोंथाङा मावनो हादोंना हादों होद माहा नोंथाङालाय खब्ला दिनैसो लोगो हमदोंलै दे बुं नोंथाङा मावनो हादोंना हायाखै नोंथांनि मथे बेखौ मादि एलवदों ओइ मोजां बुंब्रा नोंहा मावदोंना हायाखै हादों मोजाङानो नोंथाङा मावनो हादोंना हादों दा नों माखौ मावदों खादों र' एसे थांलायनोसै हारायो भांनांगोन गोलैगोन दे गोलैगोन हा गोलैबाथाय गोलैगोन मोजाङै नोंहा मावनो हादों खस्थ' मोनाखै जेनेबाला साबा मावबाला खस्थ' मोनगोन दा हाजार मानसि बुरजा दङ ना ओंखायसो मावनाया आराम ना Ada Malik, mato, agak sekelai bayi hilang di Malika. Oh iya. आगोलाव बियो टपटानिमोन दानिया लहानि खोनायाखै टपटानि नोंथाङा मावनो गाहाम नांदों नामा नोंथाङालाय आब' मोजाङानो नोंथाङा खामानि मावनायखौ माबायदि मोनदों आंथ' बिराद मोजां मोनदों नंगौ मावदों नै बेयाव अनेक मोसानाय हारि नुगोन आरो बेयाव हाराबो दोङो हाराबो दों माथो नोंथाङालाय माबायदि मोनदों खामानि मावनानै Hello. हाजों फैनोबा बिराद मोजां मोनदों बर' पाब्लिक कनफारेन्स फैनायखाय माबायदि मोनदों बहुत मोजां मोनदों लकडाउन जानाय समाव मानो लाबोनो हायाखैमोन माया लकडाउन जानाय समाव मानो लाबोनो हायाखैमोन लकडाउन जानाय समाव कर'ना जागोन जे नंगौ मिथिबाय लाबोनो हायाखैमोन नंगौ कर'नाजों थैजानो गिनानै जों लाबोआखैमोन दा नों माखौ मावदों दायो नै आखाइखौ बिराद बरिया फिटिं खालामजोब्बाय जोङो बेयावलाय मा आलासि जिरायग्रा बेयावहा आलासिबो जिरायगोन आलासिबो जिरायगोन नंगौ गासिबो जिरायगोन बेयाव आरो माबाखौ नाया नै 15,50,000 नि देग्लायनिया मावगासिनो दङ बिराद स्पेसियेल एबारनिया बिराद स्पेसियेल मेनेजारा सोर मेनेजार गैया मेनेजार बिथांजों खबर लागोन माने बिथाङा बर' पाब्लिक कनभेन्सननि खामानि नोंनि मुङा मामोनलै जिहिसकेल दैमारि दैमारि बिथांनो खबर लागोन नैबेयाव बर' पाब्लिक कनभेन्सनाव मा फान मोनगोन बेयाव फाननो मोननायाथ' बिदि मन्दलिया साहाफोर होगोन आरो बिदिहाय फिथाफोर थागोन आरो बेवहा बेलेग मुवाफोर जेरैहाय जौ सेरेबफोर आरो मिथा पानखौलाय मिथा पानखौबो मोननाय नङा बेयाव फाननो नैबेयाव मिथा पान सिखर फाननो मोना बेयो जाबाय फोरबो जिसुखौ बाख्नायनायनि सभा बियो जोंनि दायो बियो मा तारिखनिफ्राय जागोन बेयो 2 तारिख फेब्रुवारिनिफ्राय जागोन जोबनाया 5 तारिखआव दायो खामानिया मावगासिनो दङानो गासिबो बर' गोजा मावग्राफोरानो बर' गोजा बेलेगबो दोङो मुस्लिमफोरबो दोङो मुस्लिमबो दोङो ना मुस्लिमबो दंबावो बिराद मोजां मावदों बिसोरबो दा बिथाङाबो बर' बर'फोर दोङो आरो जानाय मुवाफोरालाय मा पेकेट फानो मोनगोन बेफोर पेकेटखौ मोनगोन
बेवहा मन्दुलिया बेखौ फानसिगोन बिदि आरो? साहाफोर बिदि फिथाफोर फानगोन आरो? एन्थाबफोर आरो? अनासिफोर फानगोन बिसोर बेखौबो बुंगोन मोनगोन नोंथाङा बुंखाबाय थिखर फाननो मोना सिगारेटबो फाननो मोना आरो जौ सेरेब गैया गयबो बेवहाय फाननाय गैया गैया आरो बैफोरबायदि लामाफोराव सिगारेट गयबो फाननो मोना मिथा पानबो फाननो मोना दायो मिथा पान सिगारेट फानोब्ला हमनाय जागोन बिथाङा हमगोन फरेनारआ मोजाङै डिउटि थाखानांगोन बेफोरबायदिखौनो हमनाय जागोन ना मा सिगारेट फानबोला सिगारेट फानबोला बेफोरबायदिखौनो हमनाय जागोन माने बेफोरबायदिखौ फाननो मोना बे जाबाय फोरबो जिसुखौ बाख्नायनायनि दे नैबेयाव मा खालामगोन हा बेयो कुवेरनि बेयाव कुवेरनि स्टेज बेयो लाबाय र' दा नोंथाङा खामानि मावनायनि माबायदि मोनखो मोजाङैनो मोनदों मोजां मोनदों माने लकडाउननि उनावसो सभाखौ लाबोनो हाबाय बिथाङा गोजोननाय मोनदों गासिबो रंजागोन मोसागोन लकडाउननि समावसो बर' पाब्लिक कनभेन्सनखौ लाबोनायनि थाखाय गोजोननाय मोनबाय ओरैबायदि गोजोननाय ओरैबायदि लकडाउनाव दुखु दङमोन कर'नानि थाखाय हाखुमानो दंमोन बेरायनोबो हायामोन लख्राया सिख्लाफोरनि सेंग्राफोरजों लाइन मारिनाय मोनगोमोना बेबायदि चान्स मोना भलन्टियार दंखायो बेयाव नंगौ भलन्टियार नेनो थाखाय बै टावार बनायदो बैयाव टावार बेयाव थागोन आरो गाज्रि नेचार थारमाने सोलिया बेयाव नंगौ आरो जौ लोंनानै नांलायनो मोना नै बिथाङा बुंखाबाय बेयावबो सेंग्रा सिख्लाफोरनि लाइन मारिनाय गैया आरो जौ लोंनानैबो नांलायनाय गैया बेयाव बुंखाबाय गाज्रि नेचार गैया इन्टारभिउ होदो र' दै आरो सासे ओइ बुंदों बिबिसिनि खामानि मावग्रा दिसकेल दैमारिया बुंदों बियो जाबाय बुंबाय बेयाव गय फाननो मोना सिगारेट फाननो मोना सिकर फाननो मोना मिथा पान फाननाय गैया जौ फाननाय गैया माने बेफोरखौ फानबोला हमनाय जागोननो बेयाव मिथा पान सिकर गय फाननाय गैया सिगारेटबो फाननाय गैया बे जाबाय फोरबो जिसुनि बाख्नायनायनि जागा बियो जागा बेलेग आरो जाबाय बेलेगनिया जाबाय मिटिंनिया जाबाय मिटिंफोरनियालाय मोनगोन बे मिटिं नङाना बे फोरबो जिसुनि प्रग्रामसो बियो बेयो मिटिं नङा बे मिटिं नङा आरो बेयो मिटिं नङा मिटिङाथ' आरो मिटिङाव फान मोनगोन बै बेलेगनि मिटिङाव बै आसाम मिनिस्टारफोरनियासो फान मोनगोन बिसोर प्रग्रामफोरनिया बेयाव फान मोनगोन बे जाबाय मिटिं नङा बियो धोरोमनि मिटिं नङा बे जाबाय फोरबो जिसुखौ बाख्नायनायनि गोथार बियो जागा बियो आं बुंखादों फेब्रुवारिनि 2 तारिखनिफ्राय 5 तारिख मोनासिम 2, 3, 4, 5 नोंथांमोना गासैबो फैनो हागोन नैबेयाव लिरनाय दङ आं सिगां बे ट्रेनावनो होनो हागोन आं बे ट्रेनाव होनो हागोन फेब्रुवारिनि 2, 3, 4, 5 जोबनायनि लास्ट 5 तारिखआव जोबगोन आरो थारमाने बेयावनो दङ आंनो मोनसे सोरबा सासे मानसि प्रग्रामखौ आङो बिबिसिनि प्रग्रामखौ आंनो हरदोंमोन आरो बेयाव आं देखायना हरगोन बेयावनो दङ नै मामा दा बे गामिनि मामा सनाय बाथाबारि नोंथांमोना फैनो हागोन सनाय बाथाबारियाव डाइरेक्ट लकेसन नायनानै फैबानो जाबाय सोरबा गोजानबो फैनो हागोन सोरबाफोराबो हिन्दुफोराबो नायफैनो हागोन बेयाव जोंनि ख्रिस्टियान धोरोमनि बादै ख्रिस्टियान धोरोमाथ' गाव धोरोमनि खोथाफोरखौ सावरायलायनो थाखाय लोगो लाज्लायगोन बेयाव बिनि बादैनो आदार कास्ट आदार रिलिजन जायनो गोसो गुदुङै फैयो बेनि थाखाय बयबो वेलकाम खालामनाय दंखायो आंल' नङा जोंनि साफ्रोमबो ख्रिस्टियान मेम्बारफ्रा बे वेलकामखौ खालामखायो बेयावहाय आदार जेसेबां दं बयबो फैनानै लैहोर बाहागो लानायाव जोंहा बेयाव बाजानांगौ जेबो गैया फैनायखौ जों गोजोननाय मोनो दायो हिन्दुफोरनि ओंखाम जानो होगोन ना मा फैसा लागोन जोंहा बिबिसिनिफ्राय बेयाव डाइनिं हल मोनसे थायो आलासिफोरनि थाखाय नोंथांमोना फैनो हागोन बेयाव फैनानै ओंखामखौ जाना थांनो हागोन आरो लगन थांनो नांनाय नङा आरो लगन थांनो नांनाय नङा बेयाव ना थागोन अमा बेदर थागोन दाउ थागोन
जाया जिखो जायो अ, बेखौ जानानै थांनो हागोन गिर्जा जनो हागोन नोंथांमोना बुंखाबाय नोंथांमोना ओंखामबो मोनजानो हागोन जाय हिन्दुफोराबो फैनो हागोन हिन्दुफोरनिखौबो बोथारलाया फ्रियावनो होगोन जोंनि बिबिसिया होगोन सावथालफोरा बाहायनो हागोन बिबिसिया होगोन बेखौ जानायखौ बिबिसिया होगोन बेयाव बुंनांगौ जेबो गैया गिनांगौ जेबो गैया रावबो लगन थांनो नाङा गासिबो मोनजागोन मोनजागोन गासिबो मोनजागोन बिबिसिनि डाइनिं हला बबे होनना सोंब्लानो मोनजागोन आरो मोनजागोन जिखुनु बे बेन्दलाव हामबाबो मोनजागोन बे नैयावबो हाबबाबो मोनजागोन सिन्था गैया बयबो आलासिनि थाखाय वेलकाम खालामनाय दङ सोरबा लाजियोब्ला खाजि गोमायो होननाय खोथाया बेयावबो दं नंगौ बयबो गासिबो फैनो हागोन बिथाङा बुंखाबाय दा नोंनि मुङा मा आंनि मुङा मनिदुल खाख्लारि 9613701817 बिथांनो फैनो हागोन दे नोंखौ होनांगोन बिथांनियाव सबायाव फैनोब्ला बिथांनियाव कल खालामनो हागोन नाखौलाय बेसेबां गोदो गोदो दोनगोन बेयाव नाखौ आरो 1 केजि जानाय नंगौ बाय गोदो गोदो मासे बरिया साफा माथो दुगैनो हागोन नामालै दुगैजागोन हबा जोबखांनायनि लास्टआवसो दुगैनो हागोन आरो दुगैजागोन समबार दिनाव 6 तारिखआव दुगैनो मोनगोन 6 तारिखआव नोंथांमोना खामानि मावग्राफोरालाय मा गामिनि जलफोर गोनजा सनाय बाथाबारिनि गामिनि सेंग्राफोराबो जोबोद मोजां खामानि मावनो हायो माथो अलसियाबो दङा नोंथाङालाय मावनायालाय मा गाहाम ना हाबा मोजां नालाय दे नोंथाङाबो खामानि मावनाया गाहाम ना गाहाम बेयाव नाबो ना दोनगोन आरो बेयाव नोंथांमोना नायनो हागोन आरो बैसिबो बानायदों आरो गेटआलाय माब्ला जागोन जासिगोन बारा गोबाव गैला जासिगोन बानायगासिनो दं आरो पेन्देलफोरालाय बैसिम आरो ओइसिम मा बैसिम बैथिं मा जायगानि जागोन आरो बिथिं ना ओइथिं गैया ओइथिं गोनजा बैथिं मोना बैनिया बेलेग जागानि बैसोरो दा इसेबो लानांसिगोन बे जाबाय साहा दखान बेयो गामिनि मा गामिनि बियो मा गामिनियानो नङा बे गामिनि बे सनाय बाथाबारिनि साहा दखान बेयो नोंथाङा बे लिरग्रा सावनायखौ सिंथिं नोंथाङा लिरग्रा नङा नैबेयाव मा फानगोन बेयाव बे बर्डआव नुगोन नङा जाबाल आरो अनासि एन्थाब फिथा घुगुनि दाउदै गासिखौबो बेयाव बेनो थागोन आरो बेयाव जाजोबाखैना उनाव जाजोबगोन नै बेयाव उनाव जागोन पकरि आरो पकरा मोननाय नङा बे बेलेगाव जागोन बेलेगाव नायनांसिगोन खामानि मावग्राखौ खामानि मावग्रा बे गामिनि गोनजा बे गामिनि मा जायगानि खासिबारि नैबेयाव मा अफिस बानायगोन मा ओंखाम जाग्रा नङा बियो मानसि उन्दुग्रा आलासि उन्दुग्रा नोंथाङा आमाया खामानि मावनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों नोंथाङालाय खामानि मावनानै माबायदि मोनदों आरो नोंथाङालाय फालपायसे काम करा फालपायसे नोंथाङाबो मोजां मोनदों मोजां बेयाव मा खालामगोन बेयाव मा नोंसोरनि नामा बेयो नोंसोरनि नङा
नों मा गामिनि गामिया नोंनि जायगाया आरो बैलाय मा बायो मा बानायगोन बेयाव बे बिबिसिनि डाइनिं हल बियो बिबिसिनि ओंखाम हारि ओंखाम हटेल बियो ओंखाम हटेल नंगौ बै आरो मण्डलिनि दा बायसिबो बायथिं मा बे मण्डलिनि हटेल आरो बियो बिथिं बेथ' थांग्रा दा नोंसोर थांसिगोन थांनोसै दायो समा जाबाय नै 4ता जानोसै थांबाय मोनाबायना बेयाव मा थाग्रा बियो थाग्रा भलन्टियार भलन्टियार बेयाव अनेक भलन्टियार थागोन भलन्टियार गैयाब्ला बेयाव माबा माबि दुस्थु खालामफायगोन ना बिथिं सोरबाफोरा फाल्तु मानसिफोरा र' नोंखौ मोनसे खोथा बुंगोन दै नै बिथिं फै नैबेयाव भलन्टियार गैयाब्ला मा जागोन जास्ट माने बे बुस्थुखौ जोङो होआब्ला माखासे मानसिफोरा दुस्थुबो खालामनो हागौथ' बेखौ माने डिसिप्लिन मेनटेननि थाखाय जों बेखौ बानायनाय जादों आरो गामिया मा जोंनि गामिया जाबाय बर' बाजार थाइखासार नंगौ नङा बेयाव भलन्टियार गैयाब्ला सोरबाफोरा फाल्तु खालामना गालांगोन सोरबा बुलाय बुसि जागोन बेनिखायसो भलन्टियार थानांगौ भलन्टियार गैयाब्ला सोरबा जौ लोंनानै नांलाय खमलाय जागोन सोरबा माबा माबि सोरबा सेंग्रा सिख्ला लाइन मारिनाय जागोन बेनिखायनो बेबायदि सेंग्रा सिख्लाफोर लाइन मारिनाय गैया मा गैया गारि सालायनायफोरा माबा कन्ट्रल गैयि जागोन भलन्टियार गैयाबा दा नोंबो बेयाव खामानि मावनाया माबायदि मोनदों खामानि मावनाय जों बहुद इन्टारेस्ट मोजां मोनदों नोंथाङाबो गासिबो गामियाव एखे गोनजा नोंसोर मबसे मावखो जोङो दायो बाययाव आरो ग्रुप मोननै मावदों बैथिं मोनसे दङ आरो बेयाव मोनसे दा बेखौ अबेयाव दिंगोन बेयाव दा बेयाव भलन्टियार हारि अनेक थागोन आरो मानसि थागोन भलन्टियारा जिथिं पुलिस पइन्ट दङ बिथिं थागोन आरो लामायाव थाग्राफोरा आरो बैथिं थाया थागोन बैथिंबो थानांगोन हाबनाय लामाथिं जिथिंबो थागोन माबायदि बनायदों बापरे गोजौ 8 फुट गोजौ बेयावनो उन्दुना थादो हायोब्ला उन्दुना थादो दायो आं थांसै दे भिडिअखौ बारा गोबाव खालामला फोजोबनोसै बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आं बिदिनो गोदान लाबोबाय हागोन आरो मोजां मोनोब्लाबो शेयार खालामना हो मोजां मोनोब्लाबो लाइक खालामना हो बाय बाय जय बर' हारिनि